नारखोनांगौ गोदोलां गावबायसो बुस्थुआलाय दावखोआखैनो टायरा दावखोआखैनो खावसिबावबाय जानाय नङालै बिजों गोलोमजोब्बाय उफाय गैया मालायनि जानाय जोबथा खस्थ'खाना सिगां जागोन लुबैयोना Lawan. Salat, bro. एकदम गिदिर खालामबाय गारि फिसा हाब्रु हुब्रु बै ल'आ लामा आन्दायबावबाय होनो लामा माबाफोर दहाय मोनसिगौ माथो फिसाखौ दोनजाना हा
फैसाथ' लाना बियो एसे मोनबानो जायो जानाया जौगोना जौगोया बिसोरो हेल' हेलौ बेसे गोजान माने नै टायारसो बानायफैबाय आंना एक्सिडेन्ट टायारा मोजां नङाना लड गारि खुनुरुखुमसो लांदां दहाय गैयिखाय आरो बेखौ लांनानै आरो मोनहैबा गेजेरजों अन्थाइ मेटेल हानाय दं औ मावखाबायमोन ना बेनो हर बेनो सान बेनो उन्दुनाय बेनो उन्दुयै मैगं मोदै जानाय लोंनाय खुनु टाइमा मिलाया ओरैबायदि खस्थ' उन्दुखारबायनो हरनि 11ता जाबाय दाबो जानायानो गैया माला मोनजागोन ओरैबायदि खस्थ' आरो दा गारलायनो जों दा दंफैयो तेजपुराव दंफैयो उन्दुखारबाय दा जानानै उन्दुनोसै अबा हटेल मोजां नागिरनानै गारि टायार पाम्पचार जादोंमोन नालाय बेखौ बानायग्रोबाय बानायखांनानै दा रेडि जाबाय दा आराम हटेलाव जानानै आरो फुङावनो सिखारनानै हटेलाव खारनाया माथो होनबावनो खामसावसाव बोरायलायनो दाबाय बुंनो थाङोब्ला गासिबो खामानियानो खस्थ' नङा होमबा जेखौखि मावा मानो गासिबो मावनायखौनो नोङो इन्टारेस्ट मोननानै मावनांगौ आरो खस्थ'बाबो खस्थ'नि फिथाइया गोदै जायो बबे खामानियाथ' खस्थ' गैया गासिबो खस्थ' साख्रिबाबो खस्थ' ओंखायनो खस्थ'खौ गिनानै ओरैनो थाबाथ' मोनजाया ओंखायनो खस्थ'बाबो माथो बुंबावनो आरो बेखार थानो नाङा मानसिफ्रा जायखिया मोनबा मोनसे मावनानैथ' जाखानांगोन नङा होमबा बेनोसै आरो